खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै फुंनि समाव नोंथांमोननो माखासे खौरांफोर होनो लानाय जादों नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानो हागौ दा बे खौरांफोरा मा नोंथांमोनहा फारियै नायलांदो जोबजासिम आरो जायफोर नोंथांमोनहा बेफोरखौ माखासेनिखौ मिथिखानाय जाबाय नोंथांमोनहा बेखौ स्किप खालामनानै बारलांनो हानाय जागोन आरो नोंथाङा जेखौ मिथियाखै बेखौ नायना लानो हानाय जागोन दा बेखायनो खाब्रायनांगौ गैया फैदो थांनायनि सिगां नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो नटिफिकेसनखौ थुना लानो हानाय जागोन दा नुनो मोनदों क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिया गोदान जाबाय बेखौ नोंथांमोना मिथिखाबायबो जानो हागौ दा बेयाव एससिएस अफिसार भास्कर फुकनआ गोदानै मैयानिफ्राय हथात 12 मेनिफ्राय बिबान रुजुनबाय दं क'क्राझार जिल्ला बेंगिरि महरै दा बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोना मिथियाखैमोन मिथिनो हाबाय बिनिफ्राय नुनो मोनदों भारत सरकारा COVID-19 नि थाखाय 20 लाख कौटि लिरनायाव गोरोन्थि जादों लिक जादों 20 लाख कौटि रां फोसावबाय जायखौ गाहाय मन्थ्रि बिथाङा मैयानि समाव हथात 12 मे खालि मोनाबिलियाव फोसावदोंमोन आरो बिथाङा बुंबावदों दि फैगौ 18 मेनि सिगां हथात 3थि खोलोब बन्द'आ जोबनायनि सिगांनो बिथाङा 4थि खोलोब बन्द'खौ आरो फोसावबावगोन होनदों जिहेतु दानि जोंनि COVID-19 नि थासारि जोंनि भारतआव बियो दासिमबो मोजां थासारियाव फैयाखै होननानै नोंथांमोनहा नुनो मोनगासिनो दंखायो दा बेनि थाखायनो बेखौ आरोबाव फिन खेबसेबाव 4थि खोलोब बन्द' फोसावगोन होननानै बिथाङा बुंथिदों दा बेनि उनाव नुनो मोनदों दिनै आसामाव दिनै लकडाउननि स्पेसियेल ट्रेन जेखौ हगारदोंमोन दा बे स्पेसियेल ट्रेना दिनै आसामाव हाबफैजेनगोन दा बे हाबफैजेननाय ट्रेनावहाय गासै 1200 सुबुङा फैगासिनो दङ होनदों दा बिनिनो 47 साया गुवाहाटी नोगोरमायाव ओंखारगोन आरो बिनिनो 842 साया डिब्रुगड़सिम ओंखारहैगोन डिब्रुगड़सिम सौहैगोन आरो बिनिनो माखासेखौ अरुणाचल प्रदेशआव लांनाय जागोन अरुणाचल प्रदेशनि माखासेया गाखोगिरिफोर दा बेनि थाखायनो मिथिनो गोनाङा बेमोन आरो बिनि उनावहाय नोंथांमोननो दिन्थिनो लानाया जादों साख्रिनि रादाबाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा आसाम पुलिसनि दा बेखौ गोसोआव ला आसाम पुलिसनि जुनियर एसिस्टेन्ट स्टेन'ग्राफार बेनि सोमोन्दै सिगाङावनो भिडिअ खालामखांखाबायमोन नाथाय बियो लास्ट डेटबो थांखांखाबायमोन अब्लाबो जायफोर बिथांमोनहा एप्लाइ खालामाखै बिथांमोननि थाखाय आरोबाव बेखौ एप्लाइ खालामनायनि खाबु होबावनाय जादों दा बेनि थाखायनो जायफोरा एप्लाइ खालामखांबाय बेखौ नोंथांमोना एप्लाइ नायाब्लाबो जागोन नाथाय जायफोर एप्लाइ खालामाखैमोन बिथांमोनहा दिनैनिफ्राय हथात 13 मेनिफ्राय एप्लाइ खालामनो हानाय जागोन होनदों दा बावहाय मा दङमोन नोंथांमोननि सिगाङाव खनसे दिन्थिनानै होफिनबावनि बाहाय नुनो मोनदोंमोन दिनैनि फारि नोंथांमोनहा गासैबो PDF फाइल नायनानैबो लानो हानाय जागोन डिसक्रिपसनाव लिंक दंखायो बेनि गेजेरजों थांनानै दा बाहाय मा दङमोन नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन दा बाहाय होदों केटेगरि वाइज डिस्ट्रिबिउसन अफ 15 पोस्ट अफ जुनियर एसिस्टेन्ट 15 जुनियर एसिस्टेन्टनि बेलायाव नुनो मोनदों ST नि थाखायल' आं खिन्थाना होगोन STP आव दङ 2 मेल आरो 1 फिमेल दा बाहाय गासै 3 बेनिफ्राय ओरैजाय फारसेथिंजाय दङ नोंथांमोननि थाखाय जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलाव दङमोन डिस्ट्रिक्ट लेभेलनि थाखाय STP आव 11टा मेल दङ आरो 5 फिमेल दङ बेनिफ्राय केटेगरि वाइज मोनसे दंबावो स्टेन'ग्राफाराव दङ स्टेन'ग्राफारनियाव STP आ मेला 3 आरो फिमेला 2 दङ दा बिनिफ्राय एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोर नांगौ नोंथांमोननि थाखाय बाहाय दङ एज दङ आरो रिलेक्सेसन दङ रिलेक्सेसनाथ' STP हिसाबै जोंहा 5 इयार्स मोनदेरखागोन नोंथांमोनहा नुनो मोनदों 18 निफ्राय थांनानै हथात जोनोम जानाया 18 इयार्स एजनिफ्राय जागायजेनगोन होनदों बेनिफ्राय सिगां जोनोम जाजेननाया जागोन 2002 मायथाइनि 1 जानुवारिनि उनावहाय जोनोम जानांगोन होनदों सिगाङाव बिफर नोंथांमोनहा 2002 मायथाइनि 1 जानुवारिनि सिगां जोनोम जानाय जानांगोन बेनिफ्रायसो जागोन बेहाय नोंथांमोना नुनो मोनदों आरो आफ्टाराव नुनो मोनदों 1982 मायथाइनि 1 जानुवारिसिम 1982 मायथाइनि 1 जानुवारिनि उनाव जोनोम मोननाय आरो बेनिनो 2002 मायथाइनि 1 जानुवारिसिम जोनोम मोननाय बेनि गेजेरनि एप्लाइ खालामनो हागोन नाथाय नोंथाङा SC बा जोङो ST हिसाबै बिनि बांसिन मोननाय जागोन आरो दा बेखौ नोंथांमोना मिथिखायोखा दा बेहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा फारि नायलांबानो जाबाय इडुकेसनेल क्वालिफिकेसनबो दङ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय फारियै बाहाय
नोंथांमोनहा गासैबो दंजोबखायो डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै आरामसे फरायनानै लाहै इजियैनो हागोन भिडिअआ गोलाव जाजोबगोन बेखौ एक्सप्लेनेसन खालामजोबनांगौब्ला दा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामाखैमोन खालामना लाब्लानो जाबाय डिसक्रिपसननि गेजेरजों नोंथाङा गुबुन गुबुन भिडिअफोरबो मोननो हानाय जागोन लिंकफोर दङ नोंथांनि थाखाय माखासे गोनांबो जानो हागौ प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोनहा गुबुन गुबुन केटेगरिनि भिडिअफोर नायना लानो हानाय जागोन जेरै नोंथाङा टेक भिडिअ निउस आरो इडुकेसननि गुबुन गुबुन नायना लानो हानाय जागोन जायखिजाया भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय गोजोन्थों।